Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल बा टाइटेल नायनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर खनजिता बर'नि ओमफ्राय खनजिता बर'नि मा भिडिअ होनना बुङोब्ला खनजिता बर'आ सानसे सिगाङाव मोनसे भिडिअ होदोंमोन बे भिडिअआ जाहैबाय लोगोफोर गावसिनि न'खरनि फेमिलि मेटारमोन आरोना थेवबो बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों नैबे भिडिअखौ होदोंमोन जे गावनि फिसाया गावखौहाय दरमार थेनानै उन्दुबाय होननानै बिथाङा मोनसे भिडिअनि गेजेरजों बुंदोंमोन आरोना ओमफ्राय बे भिडिअआवनो गोबांथार मानसिया गोबांथार कमेन्ट खालामदों ओमफ्राय दा बिथाङा बिनिनो मोनसे रिप्लाइ भिडिअ लाना फैदों आरोना बिथांमोना दावराव जामारदोंना जामाराखै बिथाङा नैबे भिडिअनि गेजेरजों फोरमायफैदों ओमफ्राय गोबांथार मानसिया भिउसनि थाखाय बेफोरबादि भिडिअ बानायना हगारदों मादों होनना बुंदोंमोन नालाय ओमफ्राय बिथाङा दा बिनिनो रिप्लाइ भिडिअ लाना फैदों आरोना दावराव जामारगोन ना जामाराखै जिखुनु जाया नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लाग्रोदो ओमफ्राय बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव नोंथांमोनजों लोगो मोनसिगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरोना दाखालि माने आङो न'नि दावराव दावसिखौ ससियेल मिडियायाव हगारनाय जादोंमोन नालाय ओमफ्रायसो सोरबा कमेन्टआव मा होनो बुंहरदों आरोना जाफ्लादों ना मादों नंगौना नङा बिदि होननानै सोरबाबा मिनिदों सोरबाबा दुखु जाफादों ओमफ्राय सोरबाबा भिउसनि थाखायसो खालामदों बिदि होननानै बुंदों आरो आङो सोरनिबा शेयार मा लिरनानै शेयार खालामदों बेखौबो गासिबो नायजोबदों जिखुनु आं बेफोरखौ जेबो बुंनो थांला आङो नोंथांमोननि कमेन्टनिनो दिनैहाय फंनैसो खोथाखौहाय माने रिप्लाइ होफिननो सानदों आरोना दावरावा जामारदों ना जामाराखै ना नंमारगौ ना नंमारा मा होनो गिबियावनो बयनावबो निमाहा बिदो माबाफोर गोरोन्थि बुंफ्लाङोबाथाय बयबो निमाहा होनांगोन आरो ओमफ्राय माने बेखौहाय आंनि बोरायानो खिन्थासिगोन दावरावा जामारदों ना जामाराखै गावनो बुंथोंसै नंखाय ना नंगौमोन ना आङो ओरैनो खालामफ्लादों ओमफ्रायसो सोरबा बुंहरबावदों आरोना हर गेजेरावहाय सोरजोंथो बेरायहैयामोन मायामोन हर गेजेरावहायसो फैनानै दर फांथेनानै थालायनाय मालायनाय ओमफ्रायसो बिदि बुंहरदों आरोना ओमफ्राय आङो जेरावबो थाङाखैमोन आङो न'आवनो दंमोन दावरावा जोंना ओंखाम जाखांनाय बिदिनो 10टा 11टा बिदियावसो जाखादों दावरावानो ओमफ्राय न'आवनो दंखायोमोन आङो जिखुनु गाव खिन्थाथोंसै खिन्थाहर खुलुमबाय लोगोफोर दावरावा जानाय जादोंमोन ओदिनखालि आंबो एसे लोगोफोरजों जौ लोंना फैदोंमोन नालाय दावरावा ओरैनो नङा ओंख्रिनि थाखाय जादों आरोखि आं जे ओंख्रिखौ संनो थिनदोंमोन बे ओंख्रिखौ संना दोनाखैमोन ओंखायनो आं एसे रायनाय जादों बुंदों रागा जोंनानै ओमफ्राय दर फांथेनानै उन्दुदों आङो ओमफ्राय नोंथांमोना नैबे भिडिअखौ नुखाबाय बे भिडिअखौ नुनानै नोंथांमोना मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आं बेखौनो बुंनो सानो जे बयनिबो न'खरावहाय दावरावा जाखायो एसे एनै दावराव बयनिबो न'खराव जायो रावनिबो न'खराव एसे एनै दावराव जाया होननानै रावबो बुंनो हाया आरोना ओमफ्राय आंनि बुंनांगौ बेनो जे फिसा फिसौ दावरावखौ लानानै बेफोरबायदि भिडिअ बानायनानै ससियेल मिडियायाव होनाया मोजां नङा आरोना जे गावनि न'खरखौनो गावनो फानना लादों आरोना दाथ' रावबो फानाखै गावनि न'खरखौ गावनो फानना लादों गावनि फिसाखौ गावनो फाननाय बादि जादों आरोना बेनि थाखायनो एसे एनै दावरावा बयनावबो जायो बेफोरबायदि भिडिअ बानायनानै बिदिनो फेसबुक पेजफ्राव होनाया मोजां नङा आरोना बयबो बुंहरखागोन आरोना भिउसनि थाखाय माबादों मादों बेफोरबायदि खोथाखौ बयबो गोबांथार मानसियानो बुंखागोन मानो होनना बुङोब्ला एसे एनै दावरावखौ लानानै बेफोरबायदि मा होनो ससियेल मिडियायाव भिडिअ बानायना होनाया मोजां जाया आरोना नोंनि दावरावखौ नोंनि न'खराव बा नोंनि गामियाव न'खरफा न'खरनै मोनथिनो हागौमोन दाथ' सारा दुनियानो मोनथिबाय होनजायो नोंनि दावरावखौहाय ना ओमफ्राय आं बारा जेबो बुंला भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम लोगोफोर थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्टआव बाय